गिबि गिबियावनो इंराजि मायथाइ 2025 मायथाइनि बे गोदान बोसोरनि बयनिसिमबो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै गोजोन हामलायथिखौ बारहरदों बे मोनाबिलि समाव दिनै दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बेहाय फैदों नाथाय बर' थुनलाइ आफादनि खुंगा 64थि बे बोसोरारि बे सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनो लानाय हाबाफारियाव जोबोद मेहेरगोनां जादों आरो बेजोंनो दिनै बर'नि आसारखान्थि बाथौ धोरोमखौ लाफानानै बर'नि न'खर आरो दिनै दोरोङारि जिखिनि आसारखान्थि दङ आरो बेखौ दिनै बर' माहारिनि गुबै धोरोमखौ आरो बर'नि आसारखान्थिखौ देखायलांनो थाखाय दिनै बेवहाय दिन्थिफुंनाय जादों बे एग्जिबिशनाव आरो बेवहायनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जों दिनै खौरां लाफैदों जोबोर मोजां नांदों बेवहाय गासैखौबो नुदों माइ गायनायनिफ्राय लानानै हिसान अमा फिसिनाय आरो बेवहाय जोङो माइ गायनाय बाथौसालि इसिं खफ्रा गासैबो बेवहाय दंजोबो दा बे गोजोनथाव बाथ्रा मानो होनबा बेवहाय बर' थुनलाइ आफादनि बोसोरफ्रोमबो बे हाबाफारिया सोलिबाय थायो नाथाय बे बोसोराव एसे आलादा बे डिमाकुसि ओनसोलाव उदालगुरि जिल्लानि बे डिमाकुसि ओनसोलाव बे सानथामनि हाबाफारिखौ खुंनाया गमामायैनो बर' समाजनि थाखाय बर' हारिनि थाखाय बियो मोनसे नेरसोनथि आरो मोनसे जारिमिनारि जानानै थागोन मानो होनबा गासैबो हाबाफारियानो मोनसे मेहेरगोनां जागोनखौ जों नुहुरखादों मानो होनबा गेटनिफ्राय लानानै एग्जिबिशन आरो जिखिनि बिजाब मेला आरो बेवहाय जिखिनि सेमिनारफोर लादों आरो जिखिनि दिनै बेवहाय सावरायनो लादों बियो बर' हारिनि थाखाय गमामायैनो मोजां जागोन आरो बेखौ दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बे खुंगा 64थि जिखिनि सानथामनि हाबाफारि गाजा गोमजायै जोबलांगोन आरो बेखौ हास्थायनानै जोङो दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि मानगिरि आफादगिरि लोगो आफादगिरि टिम मोनसे फैनानै जों बेवहाय खौरां लाफैदों आरो गाबोनबो जोङो बेवहाय बे सानथामनि हाबाफारियाव दुलाराय बाथौ गौथुमनिफ्रायबो मोनफ्रोमबो हाबाफारियाव बाहागो लागोनखौ जों फोसावदों नैबे समाव मा बुङो गमामायैनो दिनै गोदान बर' हारिनि गेजेरावबो मोनसे गोदान महर जाबाय मानो होनबा दिनै जोङो औवाजों बाथौ हेबनाय बेफोरो जों बे गोदोनिफ्राय दङमोन नाथाय बेखौ दा बाथौसालिफोरखौ टाइल्स खालामबाय दानि बे मुगाजों गोरोबनो थाखाय माखासे बिथिंखौ जोङो एसे बिनि परिबेसखौ सोलाय सोल' खालामनानै बेखौ मावफुंनाय जायो नाथाय बेखौ बे नङा जे गोजामखौ गासैखौबो गारजोबनानै जों सोलायजोबथारनांगोन जों जुदि बाथौ हेबनायनि जायगायाव औवानि जायगायाव जुदि जोङो लहा पाति होनानै जोङो जुदि बेखौ दुङोबा बे जोंनि बाथौ जानानै थानाय नङा आरो बे नेचारेल माबाया थाया बे लासैनो गोमालांनायसो लामायाव थागोन बेखौ दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै जों बेखौ खालामनो होनाय जायाखै नाथाय जोङो बबेबा मोनसे जायगायाव परिबेसखौ जुदि नायनानै बबेबा सोरबा बिल्डिङाव थानाय आरो बबेबा जायगायाव औवा मोना बे फ्लेटफोराव थानाय बेफोराव आलादा मोनसे परिबेस जायो नाथाय जों गामियारियाव जों रायजो जानाय हिसाबै जोंनि बे गोदोनि औवानि आइजें आइलाखौ बाहायनायखौ दिनै दुलाराय बाथौ गौथुमा लाबोफिननो थाखाय नाजादों आरो बिनि सायावबो जों सावरायफिनदों बेनिखायनो दिनै गोमालांजानो गिनानै माखासे दिनै बिटिआर गभर्नमेन्टआ 21 GI टेगखौ जोङो मोननो हाबाय बेहायबो बांसिन जोंनि बर'नि सिबियारि बाथौ धोरोमनि खाम सिफुं जथा सेरजा बेफोर गासै आर'जनि बिथिङाव धोरोमनि बिथिंजोंनो फैनाय दा बेनिखायनो बेफोर गासैबो जाहाथे मिउजियामावल' जाना थाया जों बेखौ बाहायफिननांगोन बिनि इउजारा बारायनांगोन नङाबा दिनै जोङो GI मोनबाय होननानै जों जुदि इउजारा जुदि बाहायाबा बेखौ इउजारखौ जों जुदि जों होआबा पारमिसन होआबा जों बेयो नाथाय बेयो GI खालामनायानो जाना थागोन बिनि सायावबो जों दुलाराय बाथौ गौथुमा सानबाय थादों मानो होनब्ला दिनै बेखौ जोङो मा खालामनांगोन बेखौ जों पाब्लिकनि गेजेराव लांनांगोन बोरै लाबोनांगोन बेखौ जों बिनि गेजेराव सावरायगोन गभर्नमेन्टजोंबो सावरायगोन नाथाय जोङो बिटिआर गभर्नमेन्टखौ खावलायदों जे बिनि सायावबो इउजारफोरखौ थाबैनो खालामना होनो हायो आरो बेखौ जों इमप्लिमेन्ट खालामनायाव जोङो नाजानांगोन आरो